हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानोना नोंथांमोनखौ सरकारा थगायगासिनो दं होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा नैबे एसटी स्कलारशिपनि बेलायाव मानोना जोंनि नैबे भारत सरकारनिफ्रायथ' फैसाखौ हरखाबाय नङा होमबा जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम नाथायबा आसाम सरकारा दिनैसिमबो नोंथांमोननिसिम नैबे एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जायाखै बोसोरथाम बोसोरब्रैसो जालायलांबाय नोंथांमोना एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै आरो जोंहा नैबे 2026-27 एकाडेमिक इयारनि थाखाय गोदान एप्लायानो जालायलांबावबायसो नाथायबा सिगांनि एप्लाइ खालामनायनि फैसाखौनो नोंथांमोना मोननो हायाखै बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दै जोङो दायो आरटीआईनि रिप्लाइखौबो मोननो हाबाय दा बिनिफ्राय रायजो सभानिफ्रायबो जोङो रोंगोरा नार्जारि बिथांनिफ्रायबो जोङो बिथाङा रायजो सभायाव कुइसन खालामनाय जादोंमोन मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम रोंगोरा नार्जारि बिथाङा मा कुइसन खालामदोंमोन दा बिथाङा मा रिप्लाइखौ मोननो हादों जोंनि नैबे भारत सरकारनिफ्राय दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय दाथ' जोङो खोनानो मोननाय जादों नोंथांमोना एसे उनावनो नैबे एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै दा बियो थारैनो नंमारगौना नंमारा दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलाङोबा जोंनि नैबे एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि थासारिया जोंहा माबायदि जानानै दङ बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनो जोंनि नैबे मानगोनां रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि बिथाङा मा कुइसन खालामदोंमोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानग्रोबाय दा नोंथांमोना नुदों जानो हागौ नैबे जुलाइनि 22 तारिख खालि बिथाङा बे एन्सारखौ मोननो हानाय जादों बारा गोबाव जायाखै साननैल' जादों होनना बेखौ बुंनो नांगोन दा बिथाङा बेहाय सोंनाय जादोंमोन जे फान्डखौ रिलिज खालामगोन ना खालामाखै होननानै पस्ट मेट्रिकनि नैबे ट्राइबेल 2023 निफ्राय जेनेबा जोंनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ आसाम सरकारनिसिम फैसाखौ हरगोन ना हराखै एबा फान्डखौ रिलिज खालामगोन ना खालामाखै दा बिनि बागै बिथाङा सोंदोंमोन आरो 2023 मायथाइनिफ्रायनो फैसाखौ सोना हरगोन ना हराखै बिनि बागै बुंहरनाय जादों सोंनाय जादोंमोन दा बिनिफ्राय लास्ट फाइनान्सियेल इयारनि बागैबो बिथाङा बाथ्राखौ सोंदों बेसेबां एमाउन्ट सेंसन खालामनाय जादों बिनि बागैबो बिथाङा बे बाथ्राखौ बेहाय सोंदों आरो बिनि अनगायैबो गाहायाव मोनसे बिथाङा कुइसन सोंबावदों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन मेन बाथ्रायानो जाहैबाय बिथाङा मा रिप्लाइखौ बिथाङा मोननो हानाय जादों जोंनि नैबे मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय दा बिथाङा रिप्लाइखौ मोननो हादों 2023 निफ्रायनो फैसाखौ सोना हरबाय थानाय जादों नो एन्सार होदों नालाय बेहाय बिथाङा सोंदोंमोन जेनेबा 2023 निफ्रायनो फैसाखौ हरनाय जागोन ना जायाखै बेखौ बिथाङा सोंदोंमोन नैबे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ हरगोन ना हराखै एबा रिलिज खालामगोन ना खालामाखै बेखौ बिथाङा सोंनाय जादोंमोन दा बिथांमोननि बायदिबा मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि बादिबा रेगुलारलि बिथांमोना फैसाखौ हरगासिनो दं जाहैबाय नोंथांमोना रिप्लाइखौ नायनो हागोन बेबादि नङा बबेबा एकाडेमिक इयाराव एबा बबेबा फाइनान्सियेल इयाराव नैबे एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ सोना हराखै बेबादि नङा फैसाखौ सोना हरजोबनाय जादों बेबादि आरो बिथांमोननि बाथ्राबा दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बबे एकाडेमिक इयाराव एबा फाइनान्सियेल इयाराव बेसेबां कौटि थाखा फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम हरनाय जादोंमोन दा बेखौ जोंहा बेहाय लिरनानै होदों जेरै 2023-24 एकाडेमिक इयारनिखौ नायोबा 35 कौटि थाखा फैसाखौ हरनाय जादों जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम 2024-25 एकाडेमिक इयाराव 79.71 कौटि थाखा फैसाखौ हरनाय जादों जाहैबाय दा बिथांनि रिप्लाइयाव बेखौ बुंदों दा बिनिफ्राय 2025-26 एकाडेमिक इयाराव फैसाखौ हरनाय जायाखै मानो होनोबा जोंनि नैबे आसाम सरकारनि फैसाया दंखायोमोन आनइउज फान्ड थानायनि थाखाय फैसाखौ हरनाय जायाखै जाहैबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम आं एसे सिगाङावनो भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन दा बिनिफ्राय नैबे 2026-27 एकाडेमिक इयार एबा फाइनान्सियेल इयारनि थाखाय गासै 175.10 कौटि थाखा दिनैसिमाव फैसाखौ हरनाय जाबाय आरो नैबे 20 तारिखसिमाव जुलाइनि 20 तारिखसिमाव दा फैसाखौथ' हरनाय जागासिनो दं नङा होमबा जोङो दायो बेखौ मिथिना मोननो हाबाय जोंनि नैबे भारत सरकारनिफ्रायथ' फैसा हरनाया जेबो बन्द जायाखै नैबे एनएसपीनि एसटी स्कलारशिपनि थाखाय जोङो बेखौ रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि बिथांनि थ्रुयै जों दायो बेखौ मिथिना मोननो हाबाय अबयसे जों बेखौ सिगाङावबो मिथिना मोननो हाखानाय जादोंमोन नङा होमबा
सिगाङावबो जोङो आरटिआइ होनाय जादोंमोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम नै बेहायनो खोन्थाहरनाय जाखादोंमोन नै बेखौ नोंथांमोना नुखादों जानो हागौ नै बबे फाइनान्सियेल इयाराव बेसेबां फैसा हरनाय जादोंमोन दा बिनि बागै जोङो आरटिआइ नि रिप्लाइनि जोहैनो जोङो बेखौ मोननो हानाय जादोंमोन दा बिनिफ्राय 2025-26 एकाडेमिक इयाराव मानि थाखाय एबा फाइनान्सियेल इयाराव फैसाखौ मानि थाखाय जोंनि नैबे भारत सरकारा आसाम सरकारनिसिम हराखैनो एसएनए एकाउन्टआव जोंनि नैबे रायजो सरकारनि जोंनि नैबे आसाम सरकारनि एसएनए एकाउन्टआव बे स्कलारशिपनि नामाव जा फैसाया मोदी सरकारनिफ्राय फैदोंमोन एबा भारत सरकारनिफ्राय फैदोंमोन दा बेखौनो बिथांमोना बाहायजोबैनि थाखायनो नैबे एसएनए एकाउन्टआव 2025-26 फाइनान्सियेल इयाराव फैसाखौ हरनाय जायाखैमोननो मानो होनोबा जुदि एसएनए एकाउन्टआव भारत सरकारनिफ्राय हरनाय फैसाया जुदि बाहायनाया जेनेबा एसे थायोबा आनस्पेन्ड बेलेन्स थायोबा दा बिथांमोना फैसाखौ हरा जाहैबाय जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनिफ्राय गाइडलाइन्स बायदिबा दा बिनिखायनो 2025-26 आव जोंनि नैबे आसाम सरकारा एसटि स्कलारशिपनि मुङाव फैसा थाइसेबो मोननो हायाखै जोंनि नैबे भारत सरकारनिफ्राय दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा जोंनि नैबे भारत सरकारा आसाम सरकारनिसिम एसटि स्कलारशिपनि मुङाव फैसाखौ हरगासिनो दङ नाथायबा जोङो मा रिप्लाइखौ मोननो हादों डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो आसाम सरकारनि डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मा दायो रिप्लाइखौ मोननो हादों इमेल खालामनाय जादोंमोन सासे फरायसाया दा बेवहाय जोङो रिप्लाइआव मोननो हानाय जादों जे 2023-24 एकाडेमिक इयार एबा फाइनान्सियेल इयाराव मात्र 50% फरायसाफ्राल' स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों नैबे एसटि स्कलारशिपनि फैसाखौ दा बिनिफ्राय बिथांमोना बेहाय मा बाहानाखौ होदों एसएनए एकाउन्टआव फैसा गैयिनि थाखाय फैसाखौ हरजोबनो हानाय जायाखै 2023-24 फाइनान्सियेल इयाराव होननानै बिथांमोना बेहाय रिप्लाइखौ हरनाय जादों दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैखाबायानोसै 2023-24 एकाडेमिक इयारावनो मात्र 50% फरायसाफ्राल'सो नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों 50% फरायसाफ्रा मानि थाखाय मोननो हायासिनो एसएनए एकाउन्टआव फैसाया गैयिनि थाखाय बिथांमोना मोननो हायासै जाहैबाय 50% फरायसाफोरनो स्कलारशिपनि फैसाखौ हरनो हायासै जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे नुदों जानो हागौ नै 2023-24 एकाडेमिक इयार 2024-25 बिनिफ्राय 2025-26 बे फाइनान्सियेल इयारनि थाखाय एबा एकाडेमिक इयारनि थाखाय जोंनि नैबे आसाम सरकारा भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम माने दायो प्रप'जालखौ हरबाय जाहाथे जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम भारत सरकारा फैसाखौ हरो एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि मुङाव होननानै दायो जोंनिसिम बेखौ रिप्लाइखौ होदों दा बिनिखायनो नोंथांमोनखौ थगायनाय जायाखै होनबा थगायनाय जाबाय होननानै बेखौ सिदायै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा मानो होनोबा जोङो जोंनि नैबे भारत सरकारनिफ्राय जोङो मा रिप्लाइखौ मोननो हादों आरटिआइ नि थ्रुयै रायजो सभानि थ्रुयै जोङो मा रिप्लाइखौ मोननो हादों मोनफ्रोमबो फाइनान्सियेल इयारावनो जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम फैसाखौ हरगासिनो दङ एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि मुङाव नाथायबा जोङो दायो बेहाय आसामनि जोंनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मा रिप्लाइखौ मोननो हानाय जादों 2023-24 एकाडेमिक इयार 2024-25 एकाडेमिक इयार 2025-26 एकाडेमिक इयारनि थाखाय माने फैसायानो गैया जाहैबाय दा बिनि थाखाय जोङो भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम जाहाथे फैसाखौ हरो बिनि थाखाय जोङो दायो प्रप'जालखौ हरनाय जाबाय दा बेबादिसो बिथांमोना बेहाय रिप्लाइखौ हरबाय दा बिनिखायनो मा होननानै बुंबावनो दा जोंनि नैबे आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ एसटि स्कलारशिपनि फैसाखौ बेलेग खामानियावसो बिथांमोना बाहायदों नामा दा बिसो जोंहा मोनसे कुइसन जानानै फैदों मानो होनोबा भारत सरकारनिफ्रायथ' मोनफ्रोमबो एकाडेमिक इयारावनो फैसा फैगासिनो दङ नाथायबा जोंनि नैबे आसाम सरकारा मा बाहाना होदों फैसाया फैयाखै जाहैबाय जोंनि नैबे माबानिफ्राय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय 2023-24 एकाडेमिक इयारावबो फैयाखै जाहैबाय 2024-25 आवबो फैयाखै जाहैबाय बिथांमोननि बायदिबा 2025-26 आवबो फैसाया फैयाखै जाहैबाय दा मा होननानै बाथ्रा बुंबावनो दा बेखौ दा बेयो जाहैबाय आरो नोंथांमोना बेखौ गावबागावनो सानना लादो जोंनि नैबे आसाम सरकारा मा खालामगासिनो बेखौ दा बे आरटिआइ नि रिप्लाइआव नोंथांमोना नुखाबाय नै 2023-24 एकाडेमिक इयारावबो नोंथांमोननिसिम फैसाखौ हरनाय जादों 35,000 कोटि एसटि स्कलारशिपनि मुङाव दा बेनिफ्राय 2024-25 आवबो फैसा हरनाय जादों 79.71 कोटि थाखा फैसा हरनाय जादों दा बे 2024-25 एकाडेमिक इयारावथ' रावबो एसटि फरायसाफ्रा एसटि स्कलारशिपनि प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिक स्कलारशिपआनो जा दा बे स्कलारशिपनि फैसाखौ थाइसेबो आथोनाबो रावबो मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो बे जा भारत सरकारनिफ्राय फैसा हरनाय जादोंमोन दा बे फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारा अब्ला बहाथो बाहायखो दा मोनसे बेयो जोंहा गिदिर कुइसन जानानै फैदों जुदि फरायसाफोरनि स्कलारशिपनि फैसाखौनो सोना हराखैबा जेराव फैसा जोंनि भारत सरकारनिफ्राय फैखादों दा अब्ला बे फैसाखौ बहा बाहायखो जोंनि नैबे आसाम सरकारा दा बेसो मोनसे बाथ्राया
दा बिनिफ्राय बेखौथ' हराखै होननानै बेखौ बुंनांगोन फैसाया एसेनो एकाउन्टाव दंखायो आरो बेबादिबा जोंनि नैबे मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ जा बाथ्रा बुंदों दा बिथांमोननि बादिबा जोंनि नैबे आसाम सरकारनि एसेनो एकाउन्टाव आनस्पेन्ड बेलेन्सआ दङ जेनेबा एसटि स्कलारशिपनि थाखाय फैसाया दङ दा बिनि थाखायनो 2025-26 फाइनान्सियेल इयाराव फैसा थाइसेबो हराखै जाहैबाय जोंनि नैबे भारत सरकारा दा बेनिखायनो बेखौ साननानै नायोबा स्कलारशिपनि फैसाखौ एसे उनाव नोंथांमोना मोनबाबो गोबां फरायसाफ्रा नोंथांमोना मोननो हानाय नङा मानो होनोबा नैबे फाइनान्सियेल इयार 2025-26 आवनो जेबो फैसाखौनो हरखायाखै 2024-25 नि थाखाय 79.71 कौटि थाखा फैसाखौ हरनाय जादोंमोन दा बे फैसाखौ थाइसेबो सोना हराखै दा बेथ' जाहैबाय बाथ्राया गोबां फरायसाफ्रा 2023-24 आवबो मोनाखै बेखौथ' मिथिखाबाय 2024-25 आवथ' रावबो मोनासै दा बे 2025-26 आवबो रावबो मोननो हायाखै दा बेखायनो फैसाया दायो माने एभेलेबेला गैया एसे खम जाखाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन फैसाया दायो जुदि बेखौ बाहायाखैबा जोंनि नैबे आसाम सरकारा 79.71 कौटि थाखाल' दायो फैसा दङ जाय फैसाखौ 2024-25 फाइनान्सियेल इयारनि थाखाय जोंनि नैबे भारत सरकारा आसाम सरकारनिसिम हरनाय जादोंमोन दा बे फैसाखौ जुदि जोंनि नैबे आसाम सरकारा जुदि थाइसेबो बाहायाखैबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन नाथायबा नैबे फाइनान्सियेल इयारनिखौ नैबे 2025-26 फाइनान्सियेल इयारनिखौबोथ' नोंथांमोना मोननांगौ नङा होमबा दा बे फाइनान्सियेल इयारावनो जुदि थाइसेबो फैसाखौ हराखैबा दा बोरै गोबां फरायसाफ्रा बोरै स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानो दा बेबो मोनसे बाथ्रा आरो दा बेनिखायनो सोरबा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जासिगोन सोरबा मोननो हानाय जानाय नंला दा बेबादि जागोन बेखौथ' आं नोंथांमोननिसिम दायो थोंजोङै बुंहरनो हागोन मानो होनोबा फैसाया दायो 2025-26 फाइनान्सियेल इयारनि थाखाय जोंनि नैबे भारत सरकारा हरखायाखै नोंथांमोना नायनो हागोन थाइसेबो हराखै नाथायबा नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखाय 175.10 कौटि थाखा हरनाय जाबावबायसो जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा स्कलारशिपनि फैसा फैगासिनो दङ नाथायबा गिदिर सोंथिया बेसो जोंनि नैबे आसाम सरकारा फैसा थासेयावबो मानि थाखाय स्कलारशिपनि फैसा सोनायाव बाहाना खालामगासिनो दङ मानि थाखाय बोसोरथाम बोसोरब्रै जालायलांबाय बेबायदि एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ सोना होआखै दा बेसो गिदिर कुइसन दै फैसाखौ बिथांमोना मा खालामगासिनो दङ जुदि एसटि स्कलारशिपनि मुङाव स्कलारशिप थानानै जेनेबा एप्लाइ खालामनो होनानै बिथांमोना मानि थाखाय स्कलारशिपनि फैसाखौ सोना हराखै बे स्कलारशिपनि फैसाखौ मा खालामदों बिथांमोना दा बेसिम जोंहा मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों दा बेखौ नोंथांमोना बयबो फरायसाफ्रा माने कुइसन खालामनांगोन सरकारनिसिम नोंथांमोना बेखौ बाथ्राखौ बुंनो नांगोन मानि थाखाय फैसाखौ रिलिज खालामनो हायाखै बेखौ गोबांनो नोंथांमोना एप्लाइ खालामगासिनो दङ रागा जोंनानैबो दङ आं बेखौथ' मिथिना मोनखादोंआनो आंबोथ' सासे फरायसामोन नङा होमबा आंबोथ' सिगाङाव स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन एसटि स्कलारशिपनिखौ आङो हायार सेकेन्डारि फरायनायाव खेबसे मोननाय जादोंमोन बिनिफ्राय इसानुदि स्कलारशिपनि आङो माने मुलाम्फाखौ मोननो हानाय जादोंमोन आरो आन्डार ग्रेजुएसन फरायनाय समाव दा बेहाय आङो पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि एप्लाइथ' बेबादि खालामनो मोनासै आन्डार ग्रेजुएसनाव दा बै समावबो माने एसटि स्कलारशिपनि फैसा सोनायानो जोबोद फाल्थुखामोन आरो दा जिखियानो जायामानो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौथ' खोन्थाहरबाय दानिया नोंथांमोना बेखौ मिथिना लादो नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना दायो माब्लाथो मोननो हागोन बायदि बुंनाया आंना एसे स्पिड जालायलांबाय खोमा बांद्राय एसे रागा जोंद्रायबा आंनिया बुंनायफ्राबो एसे स्पिडाव जालायलाङो आरो दा जिखियानो जायामानो बेखौ मिथिना लादो एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मास मोनसे मास मोननैनि बिथोराव मोननो हासिगोन होननानै जोङो दायो बेखौ मिथिना मोननो हाबाय जोंनि बिटिसिनिनो माखासे एमएलए बिथांमोना माने बाथ्रा रायलायनायखौ माने मिथिना मोननो हानाय जादों जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम दा बिनिफ्राय माबा होनाय बादिबा एसुरेन्स होनाय बादिबा जेनेबा दायो फैसा सोनो थाखायबोथ' एसे माबा भेरिफाइ खालामनांगौ नङा होमबा फान्ड रिलिज खालामनो थाखायबोथ' सोरनो हरनांगौ मानांगौ बिनि थाखाय एसे खामानि मावनांगौ नङा होमबा दा बिनि थाखाय मास मोनसे नङाबा मास मोननैनि बिथोरावनो नोंथांमोननिसिम माने एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरगोन होननानै जोङो दायो बेखौ मिथिना मोननो हानाय जाबाय सोना हरगोनसो नाथायबा हरमारगोना हरमारा मोगथाङाव दा बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाहैबाय दा जेखायनो जामानो बुंनाय बादिबा मास मोनसे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोन माने आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हासिगोन दा बेथ' जाहैबाय जुदि सोआबा आं बेखौ जेबो बुंनो हाला दै नाथायबा जा मिथिना मोननो हादों आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे बिदिंगिजों खोन्थाहरनाय जाबाय नाथायबा गिदिर कुइसना बेबो थागोन बबे एकाडेमिक इयार एबा बबे फाइनान्सियेल इयारनिखौ स्कलारशिपनि फैसाखौ सोना होगोन दा बेबो मोनसे जोंहा गिदिर कुइसना जानानै फैदों दा बेनिखायनो जेब्ला स्कलारशिपनि फैसाखौ सोगोन अब्लासो जों बेखौ मिथिना मोननो हासिगोन बिथांमोना बबे फाइनान्सियेल इयारनि फैसाखौ सोगोन बेखौ 2022-23
2023-24 एकाडेमिक इयारावबो फरायसाफ्रा 50% फरायसाफ्रा मोनखायाखै दा बिनिखौबो सोना होनांगोन 2024-25 एकाडेमिक इयारावथ' रावबो सासेबो फरायसाफ्रा आथोनाबो स्कलारशिप फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौबो सोना होनांगोन दा बेजों लोगोसेनो 2025-26 फाइनान्सियेल इयारनिखौबो सोना होनांगोन दा बेखौनो दा एसे कुइसन जानानै फैगासिनो दं आरो बिथांमोना बबे फाइनान्सियेल इयारनि फैसाखौ सोना होगोन दा जेखियानो जामानो आं नोंथांमोननिसिम दायो माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दायो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जोंनि एसटि स्कलारशिपनि थासारि एबा स्टेटासा माबायदि जानानै दङ दा नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे माखासे आपडेटनि बागै मिथिना मोननो हायो दा बिनिफ्राय जायफोर दायो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों एप्लाइ खालामनो थाखायबो आं खावलायनाय थाबाय गोबाङानो एसे डाउट जानानै दङ एप्लाइ खालामनो ना मानो होननानै एप्लाइ खालामबाबो स्कलारशिपनि फैसाखौनो मोनखाया लाब गैया एप्लाइ खालामनानै होनलायलाङो नोंथांमोना दा बेखौ नोंथांमोना जेबो सानालासिनो एप्लाइखौ खालामना दोनबानो जाबाय हयथ'बा नोंथांमोना एसे उननिफ्राय बेबादिनो मोनलांबाय थानोबो हासिगौ खोमा एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ दा बेनिखायनो एप्लाइ खालामना दोननो थाखाय आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामनानै होथारबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों